Hello everyone, नोंथांमोन बयखौबो बरायबाय माबोरै दं जोबोद अखा हादों जोंनि बे जायगायावहाय ओरैबायदि अखा दायो ओंखारनो हाया जेरावबो थांनोबो हाया न'आवनो थाबाय था दुगैनोबो मोना जिबो सुनो हाया जि सुबाबो राना बिराद जारला जाबाय जेरावबो थांनो हाला दिनै हाथायाव एसे बेरायहैनो नागिरदोंमोन दा उनावसो मा जायोसै थांनाय जायोना जाया लोमजोब्बाय गसाइगावआवबो लोमनानै सेस टाउनावबो माने हाथाय खाथिनि दलङाबो फुर्ति लोमजोब्बाय आं थांनो मोनाखै माने अखा हानायजोंनो थांनाय जायासै आरोना थ' लोगोफोर दा उनावहाय मा जायो र' गसाइगाव हाथायाव थांनांगौ दंमोन दा ओमफ्राय थांनाय जायोना जाया नायनोसै र' एसे अखा नागारबा थांनानै फैनोसै एसे माबा खरस लायनांगौ दंमोन नालाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौहाय जोंनि न'आबो माने जों थानायाबो नैबे जों भारा थानाय न'आबो लोमबाय दायो माने रानफिनो राननाया खिन्थु लोमबाय आरो एसे लोमनानै दङ नै बेबायदि लोमनानै दङ माने कन्टिनिउ हरसे ओमफ्राय सानावबो हाबाथाय बेबायदि लोमो आरोना ओमफ्राय बे बुस्थुआ रानलांफिनो माने ड्रेन दङ नालाय ओमफ्राय हाखर फिसा जावनाय दङ बियो माने रानलांफिनो माने सिङावहाय माबा मोनसे गुदुंफोर दं खोमा बेजोंनो रानलाङो मालाय हारसिंनो एसे थानांगौ आरो गोबाव थाबाथाय बेबायदिनो रानलाङो माने टाउन जायगाना ओमफ्राय बिदिथ' माने सोरगिदिं वाल गोजाना दैया अबेथिं बोहैलांनो दा बोहैलांनो जायगा गैला नालाय बेबायदि माने लोमो आरो दसे ओमफ्राय लोमनानै हारसिंनो रानफिनो दसे नागारबानो माने 2-3 घन्टासो थाबानो रानलांफिनगोन आरो बे बुस्थुआ माने ज' जायो हरसे हायो नालाय अखाया हरसे हाबाथाय बिदि जाना थायो ओंखाम ओंख्रि संबाय ओंख्रिया माबा माने भिन्दिजों आलुजों संनानै दोनबाय आरो ओमफ्राय ओंखामखौबो संनानै दोनबाय दा मा लायनाय जायो माबा मोनसे लायनानै फैनोसै नैबे माबानो मिल्क टस्ट मा होनो बेखौहाय रुस बेखौ लाबोदोंमोन गोथावानो माने गाइखेरनि नालाय फार्स्ट टाइम जाबाय आं बिदिखौहाय जाफेराखैमोन मिल्क टस्ट गाइखेरनि एसे गोथावानो आङो बांसिन सुइट टस्टखौसो जानो मोजां मोनो सुइट टस्टआवहाय बेयाव माबा गुफुर बे माबा थायो नालाय ओंखायनो सुइट टस्टखौ गोथाव मोनो बेखौबो फार्स्ट टाइम जादों होमबाबो गोथाव मोनदों मोननाया खिन्थु गोरान ना ड्राइसो बेयो बिराद जोङो एम्फौ लानानै फैबाय हाथाइनिफ्राय एम्फौ लाथा बिराद गोबाव जाबायमोन जायैया बोसोरनैसो जाबायमोन खोमा आं टाउनाव थाफैनायनिफ्रायनो जानो मोनाखैमोन बिराद गोबाव जाबायमोन एम्फौखौ माबाजों संबाय आलुजों एम्फौजों संबाय फार्स्ट टाइम बेबायदि संनानै जाफेरदों नङाबाथ' आलुजों मोनजाफेराखैमोन एम्फौखौ माबायदि जायो जाबासो मिथिगोन आरोना माबायदि जायो आलुजों एम्फौजों नोंथांमोनाथ' जाफेराखै खोमा बेबायदि जारलासो जागोनलै उपाय गैया दायो ओंखामखौ जाखांबायमोन दा फुंनि नांगौना सानसुनि नांसिगौ खनसेनो जाखांबाय ओमफ्राय दा मोनानि थाखाय अमा बेदर लायनानै दोनफैखानो नागिरबाय आङो तिनिआलियावहाय थांनोसै दायो अखा हानायजों भिडिअ बानायनो हानाय नङा आङो बेदरखौहाय बायनानै लाबोखांबाय आङो माने साइकेलजोंसो थांदोंमोन नालाय ओमफ्राय नै जा दै लोमबाय जेरावबो दै लोमजोब्बाय अखा हानानै बिराद अखा हाबायना ओंखायनो दा माथो खालामबावनो अखाखौबो नांगौ नैबे जाहैबाय सिब्रु ओमफ्राय सिब्रुजों अमा बेदरजों जानो होननानै सानबाय नालाय ओंखायनो सिब्रुजों अमा बेदरजों लाबोबाय बर'नि फाननाय अमा बियो आधा केजि लाबोबाय अमा बेदरखौहाय ओमफ्राय सिब्रु मुथासे लाबोबाय सिब्रुआ 20 थाखा लादों बे जाहैबाय अमा थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक खालामनो दाबाव